फुंनिफ्रायनो खामानि सोलिगासिनो आरोना जा दखानाव फैबाय नै दायो मोनफैबाय स्रां स्रिं खालामबाय सिबस्रांबाय बोस्रांबाय नै फैबायानो नै खुलिहांबायानो नै फैबाय जोंहा नै ओइ गाबदैया मेथाइ जानो मबाइल नायनो गाबगासिनो नै लोगोफोर जोंना जुरिगासिनो जाहां जायोबो खामानियावबो सासेया बेदर माबागासिनो दं गोदागासिनो दं नै चिकेन ललिपप बानायदों नै मम'निबो हादो आयो फिसालायाबो चावमिन जागासिनो जोंना बहनि खालामहोदो जों नै सबनि आलु रुगासिनो दङ नै बेयो मम'नि सुप फैबानो जाबाय जानो गोसोबा ना जा नै जोङो ओंखाम ओंख्रिनानै जादों औ मा जादों चावमिन ओंखाम ओंख्रिना चावमिन जादों दहाय फुङाव जाबोदोंमोन नालाय ओंखामा दा आरो उखैबावबाय खनसेबाव ना दे जा गोथाव दा यामि नङादां नंगौ दे जा खामानियानो दाबो जोबा नै नै चिकेन ललिपप आरो दाउ आइथिं चिकेन पक'रा टेस्टि नुखाबाय नै दसे दोननानै एवनोसै बेखौ फ्राय खालामसै बरिया जाखाबाय दसे खोबनानै दोनथ'नोसै बेखौ मिस जिमारानि नै मम' बानायगासिनो मम' ओमफ्राय नाग्राखौनो न'आव बावगारबोदों आरो गाबोन माहाय नाना दोनायलाय जाहांबाय नाग्राया आंनिसो बे मस्ला नै लोगोफोर जोंना दखाना DS मम' पइन्ट नै DS मम' पइन्टखौ लाइट होनायजों नुवासै लाइटजों नुवासै नै नै नुदों DS मम' पइन्ट नै दहायो खेबनो मोनासै दा मोनानासो खेबबाय दहाय मानसि जादोंमोन नालाय एसे भिडिअ लानो मानसि गैया नालाय ओंखायनो भिडिअ लानो मोनासै ओमफ्राय नै दासो गरमथारहाय गोबावनि उनाव दहाय कास्टमार गोनांखाय खेबनो मोनासै आरोना लोगोफोर नै दासो मोनागुलायबाय